ओमफ्राय आं गोदान सासे लानोसै दां नोंखौ नांला जागोन जाया आंखौ गारनानै ओइ नै नोंना एक्स बयफ्रेन्डआ ओइ नै नोंनि एक्स बयफ्रेन्ड आं मावाखै आरोना हारसिंनो नोंसोरनि बाजैया मावगासिनो माने नोंखौ न'सिम दोनफैथारनांगो बेनि उनाव थांनो मोनसिगोन माने आङो अ हेल' गाइस वेलकाम बेक एगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय जाफिनलायबाय गोबाव सम जाबाय भिडिअ हेगारिया लोगोसे दिनै आरो लाबोलायबाय आं मोनसे गोदान ब्लग माने साननैसो अखा हाबाय थादोंना बेनि थाखाय भिडिअखौ बानायनो हायाखैमोन आरोना दानाबा दिनै अखाबो गारखाबाय ओमफ्राय आं डाइरेक्ट भिडिअबो बानायखाबाय आरोना अखायानो आरो ओरैबायदि देन्जार हाखादों माने अखाया गारनाय नाम लायाखै खायसे जायगायावथ' जोबोद दैबाना जाजोब्बाय आरोना ओमफ्राय नै जाना अमाया माने देरथाराखै आरोना दाबो इसिनियानो दं माने गोबां जायगायावथ' माने दैबानायाथ' जोबोद जादों आरोना दैबाना जानानै न' सब लांजाजोब्बाय सोरबा न'आवनो फबजाबाय आरोना आसा खालामो सिगां बायदिनो गासैबो जाफिनजोबगोन होननानै ओमफ्राय नै नोंसोरनि बाजैया माने इथिं अमा गन्द्रा जै दैया सेस जाजोब्बाय नालाय ओमफ्राय अमा गन्द्राखौ दा बानायगासिनो माने गोदान बानायसिगोन आरोना नै इथिं बानायसिगोन आरो अमा गन्द्राखौ दायो थाजालाना अमाया आरो अमा फिसिबाथ' मिथिखानांगौ जायगाया जोबोद लेथ्रा जाखायो होननानै आं मावाखै आरोना हारसिंनो नोंसोरनि बाजैया मावगासिनो माने मालै नोंलाय माथो जानोल'सो रोङोलै नोङो हा बुरबक ओमफ्राय उरजुमल'सो रोङो इयो उरुनल'सो रोङो नै सेस उरानो अबस्था गैला जोंनिथिं बिराद अखा हाबाबो जोंनाव दै जाया आरोना जोंनाव दैबाना जाया धेमाजि डिस्ट्रिक्टआव बांसिन दैबाना जायोना जोंनासो जोबोद खम आरोना ओमफ्राय क'क्राझार साइड चिरां साइड उदालगुरि साइड बेथिंसो बांसिन दैबाना जादों आरोना इसोरनि अननायाव गासिबो मोजां जाफिनो गासिनाबो आसा खालामबाय गोसो गोरबोनिफ्राय बेखौ दिनै हारसिं मावनो गोनां आङो हारसिं मावबाय थाथों इयो ओमफ्राय भिडिअ बानायाबोथ' गोबाव सम जाबाय नालाय ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना भिडिअजोंसो दै हारसिं मावनो मोननायखाय रागा जोंदों नामा वा बोलो गोराथारलै आंनि हिनजावा दिनैसो सान्दुं दुंखादोंमोन आरोना दहाय सान्दुं दुंदोंमोन एसेल' 5 मिनिटसोल' दुंबाय ओमफ्राय आख' सान्दुंआ थांफिनबाय आख' अखा हाफिनलायनाय बायदिसो मोनदों आङो सेस आख' दोमैलु जाजोबफिनबाय माने बिराद लेथ्रा मोनो आरोना बिदिनो अखा हाबाय थाबाथाय जायगाफोरखौ थाबायलाबायनोबो बिराद बोरैबा मोनो ओमफ्राय मोजाङानो जादों अखायाबो जोंनिथिं माने हादों मोजां जादों होनबाबो जायो जोंनिथिं माने मालाबा बोसोराव माने दै मोननो नागिरा आरोना ओमफ्राय जेब्ला दै मोनो बिराद मोनद्रायखायो माने नोंसोरनि बाजैया हारसिं मावबाय थाथोंसै आङो थांथ'नोसै दानाबा आं बुंदोंमोन बेखौ ओमफ्राय मानिया माने खोथाखौनो मानिया माने आं बुंदोंमोन आरोना एसे सान्दुं दुंबावथों एसे दैया रानथों ओमफ्राय बेनि उनाव मोजां बानायखानोसै होननानै ओमफ्राय नै इ नारें दंफाङा दाख्लै बायदोंमोन आरोना ओमफ्राय बायनानै खानासो दोनबाय माने नै माबा दोननानै ओमफ्राय नारेंआ थायनो मोनदों आरोना ओमफ्राय माने बिराद बेगर थायोलै नारेंआ मा नारेंथाय नै न'खौ नाय जानि न'खौ नाय फुरा माने जिमान अखा हाबाबो नायो बोसोरसे अखा हाबाबो जानाव दै जाया माने हाबालासो गोजा नालाय ओमफ्राय नै सानसे अखा हाबाय थादोंमोन हाग्रा फुनो मोनाखै नालाय हाग्रा फिसा रजबजोब्बाय माने नायनोसै अखाया माला गारो आरो खामानिफोरखौ माला मावनो मोनो नै रंजालिखौबो सलायनो मोनथाराखै आरोना साननैसो ओमफ्राय अलरेडि पामचार जाना दंखायोमोन आरोना बिदिनो खथ्थ' बेरायोमोन आं सानखादोंमोन बेखौ हारसिं मावनाय नङा होननानै हारसिं मावनाय नङा होनना सानखादोंमोन आं मावनो हारसिं हा उसुगुदु गोनो गोथो दा खालामसै अनजालि मालै ओइ सना फैना थांफानो ओंखारदों आं दै माने बेबो थांफानो ओंखारदों आंदो अखा हायै बरिं जादोंमोन नालाय दानाबा दसे बेरायहैलायनोसै साइथिंथिं गामिफोरा माबोरै जादों माबोरै जायाखै हालदफोरखौ एसे नायना लानोसै आरोना दैमाफोरा माबोरै जादों माबोरै जायाखै बे अखा मोनसेया माने ओरैबायदि गाज्रि माने ना थासारिखौ ओरैबायदि गाज्रि खालामो माने दैज्लां बोथोर होनबाथाय बिदिनो जाखायो आरोना अ माइ गड आं दासो नटिस खालामदों आरोना नै सिजुखौ सेस बोरमाया जालांजोब्बाय माने नै सिजुखौ बोरमाया दिनै जायो आसरित दिनैसो मिथिदों माने आं सिजुखौ बोरमाया जायो होननानै र' अबाव थांदों ओमफ्राय आं गेजेराव मोनसे खोथा खोन्थानो होनना सानदों आरोना जोंनि मिउजिक भिडिअ थाबैनो फैगासिनो माने नोंसोरो थगायनाय जायो आरो आं नोंसोरखौ थगायनाय जाबाय थादों आरोना साननैसो एबार थगायनाय जानाय नंला डाइरेक्ट सिरियासलि बुंदों आङो मिउजिक भिडिअआ फैमारसिगोन आरोना मानि थाखाय भिडिअ हेगारिया इमान गोबाव जादोंमोन होनबाथाय आङो बे प्रजेक्टखौनो मावगासिनोमोन आरोना बेनि थाखायनो लिरिक्स लिरनायावनो एसे गोबाव लाबाय आरोना ओमफ्राय बे साइडथिं आरो जोंना एगजामबो जागासिनोमोन आरोना ओमफ्राय नोंसोर सोङो मालाबा नों दा मायाव फरायगासिनो होननानै आं माबा 4th सेमिस्टारनि एगजामखौ होदोंमोन आरोना ओमफ्राय साननैल' होनो मोनबाय आरोना ओमफ्राय सानथामनि उनाव माने बांद्राय अखा हानायखाय माने आं एगजामखौबो होनो मोनदिया माने जेबो नङा सेकेन्ड सेसनसोमोन नालाय फाइनेलखौथ' बेफोरबायदि गारजि जानाय नङा फाइनेलखौ बेफोरबायदि गारबाथाय अबाव जानो ना बे थालांगोन नालाय फाइनेलखौथ' होखानांसिगोन जिफोरखौ फुरा इदिसो लामना दोनजोबदों आरोना सेस खानसालियावसो लामना दोनजोबदों माने सेस जियानो गोजा आरो दहायनिफ्राय नायगासिनो आंखौ साइडखा फुरा फाग्लाया ओमफ्राय दा जाय आंनि भिउवारफोर जाय भिडिअखौ नायदो ओमफ्राय गामियाव माने नोंसोरनावनो आरोना नोंसोरनाव सोंदों आरोना नोंसोरनि गामियाव सोरनि गामियाव माने दैबानाया बांसिन जादों कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरोना देग्लाय दैबाना जादों आरोना देग्लाय माने जोंनाव प्रतेक बोसोर दैबानाया जाखाया आरोना जोंनि एसे गोथौ जेनेबा आवगोलनि गामिमोन ना रामपुर होननाय बेयावसो बांसिन दै जायो आरोना ओमफ्राय बेथिं जादों आरोना दैबानाया होमबाबो जोंथिं गैया माने नै इसोरनो बोरमाफोरानो सेस माबाखौ जानायफोरा इसोरना नै फाल्थु गोजा
इथ' सानथाम ना सानब्रै जाबाय दाबो रानो रोंला गाननोनो मोनला आङो माला गाननो मोनबावसिगोनथाय अखा हाबाय थानायखाय माने पुरा रोदोमजोबदो आरोना बिलाइफ्रा पुरा मोजांनो रोदोमजोबदो ओइ सानाय नुबायना लोगोफोर नाय नोंसोरनिथिं सान्दुं दुङाखैबा जोंनिथिं सान्दुं दुंगासिनो नै ओमफ्राय लोगोसे गेजेराव बुंना होनोसै आरोना आंनि फैनो गोनां संनि नामानो जाहैबाय गुड बाय दाउनि बासै नै दाउस्रि बासा ओमफ्राय नै बेरे लादो नै बेरे मा बेरे होनथाय इखो हानदुलत ना मा होनथाय बिराद गोबाव जाबायमोन ना भिडिअ आं देखायनो मोनाखै दिनै फार्स्टनिफ्राय देखायलांजोबगोन आङो दसे सम बेरायहैनो थाखायनो माने इमान देलायना फैयो आरोना हिन्जावखौ नायलाय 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 केमेरा खेबसे नायलाय नायलाय दा दुगैखायो जोंनि सिगां सिगां ओइ बोरमाया थांगासिनो मानोना एकदम जि मोनामोलै बोरमा फान्था ना मा होनथाय खोनादोंना ओइ नै नोंना एक्स बयफ्रेन्डआ ओइ नै नोंनि एक्स बयफ्रेन्ड गोसोखांदो थांथां नों हाबदो हाबदो मादि नुयो नायलाय जों सानैखौ नायलाय लोगोफोर नायलाय मादि नुयो आंखौ बुसिन ना नाय नोंखौ बुसिन आगोल माने एसे गोजौमोन आरोना दा जि गाहाय जाबाय नायलाय दिनैसो सान्दुं ओंखारदो दिनै डाइरेक्ट बेरायखानोसै माने आख' गाबोननिफ्राय अखा हाबालाय मा थिग बेरायनो मोननाय नङाना खटखटि मोनबाय नै गाखोलांसै दामा ट्रेनालाय सायाव ओइ फैदो मैथा ला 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 अ माय गड जोबोद समायना नाजारा जाना दं माथो माइ गायजोब्बाय नै फोथाराव ओइ सना थांनो नाङा ओइ सना थांनो नाङा आंखौ गारनानै गारना थांब्ला फैनानै थागोन गारनानै ओइ एथ'रा मेथाइ खनै खनै फैदोंमोन जिबुआ नै बारन जिबुआ इमान रमान्टिक मदावबो माने जिबुआ डिस्टार्ब खालामना होफैखो मोननाय बाला सावनानै जाहैगौमोन आङो मा ओंखारगोन जिबौ हा जिबौ ओंखारो नों सान्दुं गोसायाव मिथिखायो माने नोंना देनजारलै नोङो ओमफ्राय आं गोदान सासे लानोसै दांनो नोंखौ नांला जागोन जाया जायो गोदान लानोसै सोरबाफोर सिंगोल दोनबाथाय आंनि सेकेन्ड वाइफ जानो रेडि जादो आं बेखौ लाला नोंसोरखौसो लानोसै आं सोरबा सासे इमान लाखि नै लोगोफोर फैबायबो ओमफ्राय थाइजौबो मोनजाबाय आरोना नोंसोर बाजै बिथिं लेंगासिनो माने जानायावथ' बिराद एक्सपार्ट खायो गोखैखौ नारेंखौ खेबसेयावनो 8 गाहाम जायो थाइजौ दोंना गैलालै पाहाराव दोङो थांनांगौ र' गाबोन जानो सान्दुंबो दुंगासिनो नै ओइथिं मैथा थाइजौ गोदै नै दैया दहाय फुङाव एसे गिदिरसिन मोनो आरो ओमफ्राय ना दा रानलांजोब्बाय आरोना नै बारा गोथौ नंला माने दैया बै गरा नुदोंना नै बेखौ फुरा खुखालांजोब्बाय माने नै इसिनि खुखानाय नङामोन गराया आगोलथ' ओइ नुहुरनायफोरथिं सब दै जाजोबोमोन नैथिंसो फैयोमोन दैया नैथिंसो फैयोमोन आगोल ओमफ्राय दा आरो ओइथिंसो फुरा दैया फैग्रा जाबाय आरोना जाबाय मोखाङानो फुरला फुरि जाजोबबाय माने ना मेकआप खालामना फैनाया साइसआनो गैखाया मानसिया ओरैनो माने गोबाव सम जाबायबो नालाय भिडिअ बानायैयाबो ओमफ्राय बेरायैयाबो ओंखायनो दा थांनो गोसोआनो गैला जाहैबाय माने मा खालामगासिनो माखौ नायगासिनो इसे मिथिसिगो आरो थाइजौ जानाया हाथायावसो हाबजोबबाय फै बेरायनो थांसै जोमैफोरखौ माबोरै नुदों नाय लोगोफोर साइथिंजों माने मटरालजों पुरा खाथि खाथि जाखायो आरोना ओमफ्राय जोंना गेजेरा न'आव जायो माने इथिं गोथैसालि नैबे गोथैसालि नुनाय गोथैसालि माने गोथैसालि बारनानै जोंनि न' बेफोरबायदि जायो माने ओमफ्राय इथिं गारि खारो ओमफ्राय नैथिं ट्रेन खारो आरो खाथि खाथि दायो बे साइडथिं बेरायखांबाय नालाय बै साइडथिं थांसै माने माबाथिं सानजाहा साइडथिं थांलायनोसै माने এই साइडथिं सानजा सोनाब आं मिथियाना बर'नि पश्चिमथिं जायगाफ्रा आवगोलनि बायदि नंला आरोना बेहाय माने जोबोद माने गिदिर सोमलि दंफां दंमोन आरोना फांसे ओमफ्राय माने इयायल' नङा आरोना पुरा लाइन लाइन सोमलि बिफां गिदिर गिदिर दंमोन ओमफ्राय बेखिनियावबो सेथना मोनसे बिफां दंमोन आरोना ओमफ्राय नै साइडथिं जेब्ला बनायदोंमोन नाय समाव गासैबो दानजोबदों माने रज'बाय आरोना सोमलि बिफाङा फिसा फिसानो रज'फिनबाय आरो ओमफ्राय नैखिनियाव माने सफारि बिफां मोनसे दंमोन दै लोगोफोर माने जों इयानो एकदम आरो सानसे फैनानै बिफां सायाव गाखोनानै माने समफारि बिफां माने गाखोनानै जोङो सफारि फिथाइखौ जाबाय थायोमोन आरोना आरामनो दंफां लाइफां सारि सारि जि मोजां खामोन आरो लारि लारि बेफोरबायदि लाइन लाइन नङा आरोना जानिफ्रायनो जायो फैनाय फार्स्ट नोंखौ माथो आं बामनानै फेदेरदों माथो जाम्बा
नै बोरसि बोनबाथाय बिराद ना मोनो आरोना माया ट्रेन खारनाय गारि खारोमोन सोर खोन्थानाय नोंनो ट्रेन आलियाव गारि खारनाय जाम्बा फाग्ला फंबाय जालायनानै माने आं देरसिन जाबाय माने ना इसे आंनि बांसिन मिथिगो जाहैबाय माने इयो दुगाथारो दा बुंनायखाय लाजिबाय आरोना इयो माने इसे आंनिफ्राय गिदिरसिन जाहैबाय माने इसे नुग्रोदो नैया ट्रेन खारामोन जाबाय ट्रेन आलियाव गारिसो खारामोननो मासे जाम्बा मानसि बिराद डेन्जारलै हिनजावा माने ना बेलेगनि भिडिअफ्रा बिराद नुजानो हायो माने ओमफ्राय आंनि भिडिअ नुजाया माने इयो नुयो माने ना ज'नो हिनजाव हौवा माने वाइफ आरो हासबेन्डआ माने ज' भिडिअ बनायो ओमफ्राय बिराद लाजिफ्लायो बेरायबावगोन सानदोंमोन नाथाय बे फाग्लिनि थाखायनो बेरायनो मोनदिया आरोना बिराद डेन्जार इयो सानै साथामसोमोन आरोना बेरायनो थाखाय लिंदोंमोन ओमफ्राय थांनो होदिया बेखौ न'आव दोननानै आंखौ बेरायनो फैफिनगोन आङो मानो दिलै नोङो हा मानो लोगोफोरजों बेरायनो नोङो हमको मिठाई खिलाओ तो हाँ पैसा नहीं है तेरे पास बहुत पैसा होता है बोला है मामी जो मिठाई खिलाओ ना न'नि लामाया माबोरै जाना दं जि लेथ्रा बिलाइफोर गोलैनानै सिबनो मोनथाराखै ना अखा नायदो नोंखौ न'सिम दोनफेरदा जाखाया माने ना नोंखौ न'सिम दोनफैथारनांगो बेनि उनाव थांनो मोनसिगोन माने आङो नै न' मोनफैबाय जाबाय आं थांफिनसै बेरायनो मोनलायबाय दोननानै थांलायनोसै आंहा एफा दिननि उनाव सान्दुं दिनसो दुंदोंना दिनसो अखा गारदों बथ' बेरायलासिनो थानो आरो थांबावनोसै बेरायनो ससमे तुम मिठाई खिलाया ना हमको चकलेट गरसे बायनो गथ'आ स' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव बनायथ'ला आरोना आं बेसिमावनो दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबावगार बाय एन्ड थाबैनो फैगासिनो मोनसे गोदान भिडिअ बेरायखांना मोनफैबायबो ओमफ्राय अखायाबो ना खहा फिनलायबाय आरो सान्दुं दुंखानाय